पियास हाखाबायलै लोगोफोर नै एक्ट्रिसा दरथाम पियास हादों दरब्रै पियास हाखाबाय नै पियासखौ बुरजा होबासो मोजां मोनजायो जोंना साउथ इन्डियान स्टाइलावसो संनो लुबैयो नालाय साउथ इन्डियानाथ' पियासानो ओंख्रि जायो नालाय साउथ इन्डियानफोरना बिराद बुरजा बुरजा होयो आरोखि खमसे खम साउथ इन्डियान मटन रेसिपि जानांगौबा बेवहाय 6थानि बारासो नांगौमोन नै दायो दालचिनि दं सिलिका लं ओमफ्राय नोरै लाबाय गरम मस्ला पेकेट नै ओमफ्राय बै मिट मस्ला नै बियो ओमफ्राय दंबावो बाखि माने सामब्राम गुफुर दं जिरा दं माने बेखौ दिन्थिनाय जायाखिसै नोंथांमोननो माने ओमफ्रायो माखासे आंनि हिसाबावथ' काश्मिरि रेड चिलि पाउडार नांगौमोन दा गैया माथो खालामनो बिदिनो सोलिनोसै उफाय गैया बस्था बनानैबाबो सालायगोन होननायसै नै सेफालि बाथोनजों आरो नै फार्स्ट एक्ट्रिसा ओंखाम जाग्रोनो नागिरबाय सेकेन्ड एक्ट्रिसा दासो माबा बोरमा बेदर एवनानै जागोन आरो जोंहा सानैजों संलांबाय थानोसै लोगोफोर थावनाय थावै संखांनायनि उनाव जाखांनानैसो नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना माबायदि सङो एसे कमेन्ट बक्सआव लिरलाबायनानै खोन्थाहर माबायदि संनांगौ बाराबो रोंलायलाङा जोंबो साउथ इन्डियानिबा हले रोङोलै आङो एसे एनै नै नायलांबाय थानो खोन्थाबाय सेकेन्ड एक्ट्रिसा नायलांबाय थादो बिदिब्ला बे एसे एरबासो गोथाव जायो ओंख्रिया नै एरनायबायला लोगोफोर नै दायो बेदरखौ होसनसैलै बेदर होसनसै हरदो बेदरा नै बेदर होसनसै जोंहा नै बेदर होबायलै नै बेदराबो पार्सेलाव बिहरनाय बादिसो नुबाय उखुन्दैजोंसो फोमोनखागोन जों दिनै अरजों संखायाखै अरबो गैखाया नै एसेल' जोंदों नै उखुन्दैजोंसो बांसिन गोबाव जाबायमोन गेसनि ओंखाम जायै जायै प्रेसार जानो नागिरलायनायखाय अराव संबाय दे लोगोफोर बोरमा खासिलै अमा बेदर नङा बियो बोरमा खासि गोरानसो एसे अराव हांदबनाय गोरानद्रायबो नङा नै नै सामब्राम गथाबो होलाबायथारसै सामब्राम गथा होबाय नै बेबादि गथा होबासो गोथाव जायो मालाय हालदैबो होनोसै औ होखाजोबसैलै जायो जोंना थाव होआलासिनो खेबसे रुबाबो गोथाव जाबावोसो नै होखाजोबबाय गासिबो नै एरद्लालाबाय आं एसे उल्थांलाय फाल्थांलाय बेलसाजों एरखावबाय बालाबारियाव बाला थिखोनाय बादि एरखावबाय नै ट्रेक्टराव बाला गारखोनाय बायदि एसे खोबनोसै नै बाराबो गोबाव खोबजानाय नंला खामथाबसिगोनसो दसे 2 सेकेन्डसो खोबनोसै ओइ जाहांबाय जोंना जाहांबाय नै जाबाय बुरिया एसे खामावनांगौलै खामथाबलायनांगौ नै खोस्लि लाखादों खोस्लि लाखादों मा होनोमोनथाय बेलसा ना मा होनोथाय ना एरखावग्रा होनो बारा मोनथिया आङो नै एरनायालाय एरदों एसे नै गोखामसो जानो लुबैदों जों दिनै गोखामसो खामथाब होजोबगोन बेखौ खामख' होजोबगोन नै बियो खामथाब होजोबगोन दिनै खामथाबनायखौ जानो लुबैदों माने इबो जाबावगोन आरो दा मोनानि बे नै लोगोफोर दा मोनानि लोगोफोर बयबो
हादसिउलाबायनायनि दै एसे होना एरबाय आङो हादसिउलाबायनायनि जाबाय एसे हादसिउथों बयबो बारा बुरजा होनांनाय नङादां बांद्राय गोबाव संबा खासुला जायोना लोगोफोर एसेल' खासा खावरा जाबासो भिटामिन जायो मानसिया फुङो नै मोनहां मोनहां जाबाय मिट मस्ला एसे गरम मस्ला एसे होबावनोसै ओमफ्राय दसे खोबनानै दोनसै होनबानो पारफेक्ट मोननाय बायदि मोनबायमोन आं एसे होखावबावनो आं र' नै होखावबावनो आं नैबेखौ नै जानो हालाय होगोन नै संख्रिखौ रागा जोंबा नै हाइजेंजों बेनिफ्राय सामब्राम गुफुर देनाय हरबाय ओमफ्राय नै एसे एग्लुंलाबायबाय आङो बेलसाजों एरखावबाय एसे ओमफ्रायो एसे मिट मस्ला नै होखावनि बारा होबाबो जानो सुखुवालै सिखाबो गैया नालाय अरसिबाय आं रागा जोंनानै साइसाव नायनानै खेंखाइनिफ्राय सोरबा खारबोनानै जाफुनाय समाव दल दब सिखाव जोबाबो सिखारनाय नंखाला गोथावानो नै नुबाय माबायदि पारफेक्ट रेसिपि जादों मटन कारिनि बेखौनो जाम्बा जाम्था हटेलाव थांलाबायनानै जाहैयो हटेलावबो बेबादिनो संखायो मोनबाय नै साखिनोसै जोंना बिथाङा बोरमा बेदर संनाया मोनबाय साखिनाया नायलाय हाथायखौनो नुजानो गिनानै खुगाखौनो गुवार सिलायलायाखैना लोगोफोर हाथायखौनो नुजानो लाजिदों मा आरामथार नालाय हाथाया गोथाव जाबाय दा संख्रिबो नांबाय गोथावबो जाबाय खांनांसिगोन उफाय गैला नै ओंख्रिया मोनबाय खांनोसै गिलिरथारनो नै जाहैनोसै जोंहा लोगोफोर नै दायो जों जानो जागायबाय जिरायबाय नै सबाय जहल दं जोंहा माने मिरामिस नालाय जोंहा दिनै सबाय जहल जाबाय ओमफ्राय सबाय बिमा भाजा नै बेनिफ्राय नैबे बोरमा एवनाय बोरमा खासि आरो ओमफ्राय नैबे सेफालि नै बानलु बोरदोन लाबाय बेखौ जा बानलु बोरदोन होनोलै खिन्थु बे सोरबा सोरबा गाज्रि दामोन बानलु गोरलैखौ लाबाय नै ओमफ्राय संख्रि एसे लाबाय ओरैथिं दं नै जोंहा बिबोनां सानैजों जानोसै एसे मोजाङै मेगन सानालै बिबोनांफोरखौ लाना बेबादि लाइन मारिबाय थायो होननानै बिब'आ खाथियाव दंखायो दे जायखिजाया जानाय नायनानै दिन्थिनोसै लोगोफोर नै एसे जागोरनि माथो गोथाव जादों संनायालाय गोथावै संदों बायदि मोनदोंमोन गोथावथ' जाजेननोसै जानोसै दे लोगोफोर जालांबाय थानोसै बारा खदै जाबावसै दे जों जालांबाय थानोसै नायलांबाय थादो दे जाखांनानै लोगो हमफिनगोन लोगोफोर नै जाखांबायबो थोरसियाव गैला नै लांदां जाबाय बिराद थाब जायो हारा हुराबाबो मावजियानो गाबनानै थांफिननांगोन जानो हारा गोजानानै होमबाबो अख्रेबजोबबावगोन आं बेखौ मावजियानो मोखां नायदावनानै मेव गाबलायलायनांगौ जायो आंजों जानायखौल' गोसो होथारबाय आमोखिया गोथाव जादोंना जानायालाय खमसे खमथ' फंसेसो हायो बुंहर हेलौ बुंहर ना जानायाव रायज्लायनो सोलाबा नै जाखांबायानो फोजोब्बाय आं एसे दंबावो बेदरानो गोरान लोगोफोर जाखांबाय
भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखिसै नोंथांमोना जोंनि जानाय संनाय भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरसिनानै हर मा लिरनो गोसो नोरै लिरसिलाबायना हर ओमफ्राय सिलाबाय बे लाइकफोर खालामलाबाय ओमफ्राय बारा गोबाव खालामला जोङो जानायाथ' जाखाबायानो उदैयाबो एसे माबा जाबाय गोथावाबो ओरैबायदि गोथाव सोरबाफोर 1 किल'मिटार गोजाननिफ्राय खारबोनानै बिखौ दब जोबाबो सिखारनो गोसो जालायलायनाय नङामोन आरो गोथावथारमोन जाखांबाय आं नै आमोखियाबो जाखांबाय सेकेन्ड एक्ट्रिस बियो जाखांबाय दा जायखिजाया नोंथाङा चेनेलाव गोदान जाफैदोंबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर दा दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल गुड बाय